हेल' लोगोफोर जोङो दायो नै बेरायनो फैदों मा होनो गौरां दाउखि ब्रह्म पार्कआवहाय नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायलांफादो जोङो दायो नोंथांमोना आङो दिन्थिलांगोन जोङो एडभान्स सुटिं लानो नागिरदों नैबाव जोङो साहा लोंनो नागिरदोंमोन मा जानो नागिरदों नोंथांमोन दावदै मम' माबायदि मोनदों नानि मोजां मोनदों गौरां दाउखि पार्कआव फैनानै मोजां मा हनो बिबार सिखाव जोंनियानो जोंनानो रायजोफोर एक्ट्रेसआ नै बेनो नायना लाखादो आरो जोंना एक्टरा नै एक्टर गाजोलाया रुटि जानो नागिरदों आङो लाबोग्रोदो नोङो आं खावना लांबाय आयै नै लोंखाबाय नै रायजोफोर जोंना नै बेनो मालिकआ आदैया जोंना बिराद गान दिहुनो बिनि अननायाव जोङो दिनै बेरायनो मोनसिगोन जोङो केमेरामेन बिथां नैबे नै जोंना केमेरामेन बिथाङा नैबे आरो नै जोंना प्रडिउसार डाइरेक्टरफोरा बिसोरनो रायजोफोर नै रायजोफोर बेयाव फैब्ला नैबेवहाय टिकेट दाननांगौ टिकेट काउन्टार बियो 20 थाखा लायोनो सासेयावहाय नैबे ओरै हाबदो बिबार दंसोगारो नै ओरै बेबो दं नै गेटआ बेनो जों नै ओंखारगासिनो दं रायजोफोर ज'यैनो नै जोंना सिख्लाफ्रा नोंथांमोना नायलांदो जोंनि दिनैनि एलबाम शुटिंखौ जोङो सानसे लागोन दिनै एक्ट्रेसआ बेनो रायजोफोर जोंना ओमफ्राय नैबे बिथाङा केमेरामेन जोंना बिथाङा डिएसएलआरजों खेबसिजोबगोन बिदिनो जोंखौ ओमफ्राय नै बक्सआ बेजोंहाय बेगा लाहो दे एक्टरबाबो गोजोननाय मोन्दों गौरां सहैनानै दायो सहैबाय आरोना बिनिनो एक्टर जोंना बेनो फंबाया हिटखा जोंना नै बे बिथाङानो तामिलनाडु डान्स जानायफोरखौ नायनो नागिरदों गौरां फैगासिनो जोंना नानि मोना नै थफ्लाखौबो थिखोनानै होआ नोङो गावबागाव खामानि गावबागाव मावनांगौनो माथो खालामनो आजा Rồi, ok được. Coba kan aku. Được.
Cứ giật thằng mặt vào cái À nè. Xin cái gì mà đặt đấy. Thôi cô ăn cô với xin đơn lắng được không? Piari dausin. Ang mudah gue. Iya, mudah nggak nih? Kagak, angkip jadi siapa? Piari cute kan nih, boy jing bu, nang saya. Boleh. Video kelama bu. Yalah thumbnail lang nak jaga mati sebuah video slide. Apa istilah dia? Mamun lagi ya? Lihat, dua puluh persen. Ori lori. Abi cik cuy ya. Pokri pia.